नै मोख्रा फिसिग्रा कैसा लगा मेरा मजाक Kakoijana finally मोनफैमारबाय नायसै सिङाव मा मा दङ थि बेनोसै नै जायगाया दालां मोनसेनि फार्स्टआव दंफांनि जायगायानो बरिया लामायाव बरिया बानायनो वाव बेफोरनोसै नै मोख्रा फिसिग्रा कैसा लगा मेरा मजाक गाहायाव नै गाहायाव नै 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 wah dia tadi guys nongkrong dengar masyarakat fैगासिनो गोलोम सुजोबबाय नै बेनिफ्राय थांसै दा नै ओंखारबोबाय आजां गाजां मानसिलै गरमा अयथासार गाखोगासिनो दङ फैसा जोबगुलायनाय जाहैसैलै दा सिगुन दंफां गोजा नै शिब मन्दिराव थांनो नागिरदों दा नै दावखोगासिनो दं जा गोजौ जानो वा लामाया हाजो लामा ना अन्थाइ हारावाथ' नैलाय नै देन्जार गाखोबायना नैलाय नै देन्जारा बेनो देन्जार गोजौ गाखोमाखै जों समान ना बेनो आरो गोजौजों दंबावो स्टेप मोनसेनि ना बे सनै दसे रेस्ट लानोसै नामायफिनलांनोसै एबार
सिगुन बागान कैसा लगा मेरा मजाक हेलौ गाइस जों बेरायै दा फाख्रि बिफां मोनबाय थांनायनि सम जाबाय दा ओरै नामायगासिनो फाख्रि बिफाङाबो जा गिदिर गेवलांलांनो ओरै गथ'फोर गेलेग्राबो दङ ओरै जरा थाबायगासिनो दङ ब्रेकआप वाह क्या सीन है जों दा नै ओंखारफिनबाय थांफिननोसै दा जाथ'लायबाय दिनैनि थाखाय थेंक इउ बाय बाय देन्जार मानसिलै सयथिबो आजां मानसि नै गारिया बुंजोब्बाय माथो जोंबाय फैबा बारायानो गैयामोन नै कारलाय बाइकलाय स्कुटिलाय जोब्बाय बाय बाय